हेलो लोगोफोर बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट सफैदों आसाम पुलिसनिफ्राय बेनो जाबाय कामान्ड' पस्टआव नोंथांमोना आरोबाव एप्लाइ खालामनो हासिगोन जायफोरा एलिजिबल जायो दा लोगोफोर गोदान भेकेन्सिस प्लास जाबावबाय 320 भेकेन्सिस ओंखारबाय बेनि गेजेराव मेल आरो ट्रेन्सजेन्डार थागोन 314 बेनिफ्राय हिन्जावफ्रा थागोन 6 थागोन गासै 320 दा लोगोफोर बे जाबाय एबि जायफोरा एसआइ आव नोंथांमोना एबि आव एप्लाइ खालामनो सानदों गोदानै भेकेन्सि ओंखारबावबाय गासै भेकेन्सिया बारायबाय लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों दानिया बैसोआ एसे बारायबाय नोंथांमोना टेनसन लानांगौ गैला जायफोरा एलिजिबल जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोनलाय तो बेनिफ्राय जों नटिफिकेसन बेयाव नायनोसै गासिबो डिटेल्सखौ नायनोसै दा बे मा जागोन नोंथांमोना नायदो क्वालिफिकेसन बैसो आरो लोगोसे एग्जाम आरो रानिं दा बेयाव माखासे चेन्ज जाबाय स्केल फेया 14,000 निफ्राय 60,500 प्लास ग्रेड पे 8,700 थागोन बेनिफ्राय एप्लाइआ स्टार्ट जागोन 22 डिसेम्बरनिफ्राय आरो लास्ट डेटआ 21 जानुवारिसिम थागोन नोंथांमोननो गोबाव टाइम होदों बेखायनो दासिमबो नोंथांमोना रेजिस्टार खालामाखैबा खालामना लादो भेकेन्सिया गासै 320 दङ दा हिन्जावफ्रा 6 दङ बेनिफ्राय मेल आरो ट्रेन्सजेन्डारा 12 दङ 314 दङ दा लोगोफोर जों नायनोसै फैदो बैसोखौ नायनोसै बैसोआ बेसेबां जानांगौ आरो बेसेबां फरायनाय थायोबा नोंथांमोना एसआइ एप्लाइ खालामनो हायो बेखौथ' मिथिखायो जायखिजाया डिग्री पास नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बे पस्टआव बेनिफ्राय स्पर्ट्स पार्सननि माखासे रिजार्भेसन दङ बेखौ मिथिखागौ नोंथांमोना दा बैसो होनाय लोगो लोगो गाहायसिन बैसोआ 20 इयार्स जाथारनांगोन ग्रेजुवेट जानानै बेनिफ्राय मेक्सिमाम जोंनि स्टिफ्रा 29 इयार्ससिम जोंहा एप्लाइ खालामनो हागोन मानोना जोंहा 5 इयार्स बारा मोनखायो नालाय बाट जेनेरेला 24 इयार्ससिम बेनिफ्राय चेस्टआ नोंथांमोना 85 जाखानांगोन आरो हाइटआ गासिबो सेमानो 160.02 जानांगोन जोंनि हौवाफोरा थ' बेखौ मिथिखायो जेरै कामान्ड' पस्टआव जेरै नांगौ बे गासिबो सेमानो दङ बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ पिआरसि बिदों बाट पिआरसि नाङा डमिसाइलजों एप्लाइ खालामनो हागोन पिआरसि इसु जाखाया नोंथांमोना टेनसन लानांगौ गैया दा बेनिफ्राय ग्रेजुवेटनि गासिबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना हरनांगोन एचएसएलसिनिफ्राय लानानै बेनिफ्राय फार्स्ट पेजआव थागोन एग्जाम जागोन लोगोफोर एग्जाम जाग्रोगोन 100नि बेनिफ्राय मोनसे एन्साराव 1 नाम्बार मोनगोन रं जायोबा आरो नेगेटिभ मार्किं दङ 1/2 नेगेटिभ मार्किं दङ 1/2 खालामदों नोंथांमोना मोननै रं जायोबा 1 नाम्बार दाननाय जागोन आरो एग्जामनि टाइमिंआ 3 आवार्स जागोन अफलाइन एग्जाम जागोन बेनिफ्राय अएमआरसिआव जागोन आरो नोंथांमोना बड'जों एग्जाम लिरनो मोनगोन बर' रावजों एग्जाम होनो मोनगोन बे पस्टआव कामान्ड' पस्टआव एसआइ लेभेलाव दा बेनोमोन लोगोफोर बेनिफ्राय माखासे रेसिंखौ नायनोसै बेसेबां रेस खारनांगौ गासिबो सेमानो दङ 4.8 बेनिफ्राय लोगोसे सिनाप्सबो दङ आरो हिन्जावफ्रा 2.8 दङ नोंथांमोना 19 मिनिट्सआव मोनदों बेनिफ्राय हौवाफ्रा 20 मिनिट्सआव नोंथांमोना कमप्लिट खालामनांगौ आरो बे गासिबो सेमानो थागोन बाट अनलि चेन्जआ जाबाय स्केल पे बेनिफ्राय एग्जाम जाग्रोगोन लोगोफोर बेनिफ्राय बैसो आरो एप्लाइनि लास्ट डेट दा बेनोमोन लोगोफोर आपडेटआ लेटेस्ट आपडेट आसाम पुलिसनिफ्राय जोबोर मोजां जादों जायफोरा एसआइ लेभेल एप्लाइ खालामनो सानदोंमोन कामान्ड' पस्टआव दा फाइनालि नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामदो आरो 22 डिसेम्बर जानाय लोगो लोगो एप्लाइ लिंकआ एक्टिभ जासिगोन आरो लास्ट डेटआ जानुवारिसिम थाहैगोन थ' नोंथांमोना मोजां एप्लाइ खालामबानो जाबाय जाहाथे मिस्टेक खालामा दा सोरबा मिस्टेक खालामदों डकुमेन्ट्स आपल'ड खालामनायाव जाहाथे नोंथांमोना मिस्टेक खालामनाङा आरो खायसे कमेन्ट्स खालामदों एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बारखौ होनो बावदों होननानै जाहाथे नोंथांमोना मोजां होयो आरो नोंथांमोना साक्सेस जानानै एडमिट मोनो आरो एग्जामखौ होनो मोनो दा बेनिसिम लोगोफोर आपडेट